बेलाय नै बेथ' सिखाजों दाननायसो नै बेहायबो दाननायनि दाग दं बेबो दाननाय नै सिखा बेबो सिखा दाननाय लिंहर बिदि एथ' फालथु मालायनि बेराखौ बिदि सिमफायबाय थानाय नै दानजोबनाय गासिबो दानजोबनाय नै मेगन साग्राफ्रा नै बिदिनो थायो न' खाथियावनो थामारो बे बोरै जाखो आरे वाल होनाय होयो आंनि खोथाब्रा ओमफ्राय बेखौ मानोथो बिदि दानलाबायखो नों दानदोंना दानाखै दे बेखौल' बुंलाय नों आं दानदों मानो दानखो ओमफ्राय नों मानो दानखो वाल होआखै नालाय मारै वाल होनो होनना कमप्लिट वाल होनो होनना आरे आंनि खोथाफ्रा वाल होनाय होया जाम्बा खिन्थु बेखौ नों दाननो नाङा ना आं फैसा होनानैसो बेखौ वाल होदों माबादों बेराखौ होदों ना नोंहा मा मोनखो बायलाय मा अथ'रिटि होखो नोंनो सोर अथ'रिटिया बेखौ दाननो वालालाय आंनि फैसाजोंसो होगोन नोंनि फैसाजों होगोन दे बुंलाय औ दे जाबाय दे हायाजे हाया लादोंमोन सिगाङावहाय हाया लादोंमोन मा हा लानो हाया बेवहाय नों बेसेबांसिम लादोंमोन बेहाय आरे सोंदोब्रा आयंजों बेजोंसो सिमना दुरुं बोलायलायनानै खालामनाय औ होमबा ओमफ्राय नों दे दा बुंदों बेरा होयैखाय दानफायदों होननानै आरे बेराखौथ' आंसो होगोन ना बे वालखौथ' आंसो होगोन ना आंनि फैसाजोंसो नों होनदों वाल हो होननानै आंखौ आरे वालखौ आंसो होगोन आं दा फैसा गैथ'वा टाउननिखौ बिल्डिं कमप्लिट खालामगासिनो टाउननि बिल्डिं कमप्लिट खालामबा न'निखौबो खालामगोन बेखौबो खालामगोन बाथ' नोंहा जेबो राइट्स गैया बुजिबाय खोथाखौ बुजिबाय आं होमबा बुजिबाय आं जिखुनु मोनसे खोथा बिदि दा खालाम औ बे मेगन सानाय माबा माबिखौ गार आं बानायनांगौबा बानायफिनगोन मोनथिबाय दरखार गैया नोंखौ जों बिदा मानियो नेबार्सखाय मिथिबाय सों मालाबा हेल्प बियो आंबो हरो खिन्थु बिदि दा खालाम आरो मेगन सानाय बुस्थुखौ गार नोंना बैसो जाबाय बिदि समायला आं मेगन सानाय होननाय जिनिसखौ गाराखै आङो नों लोंनायजों खालामदों ना मादों बाजैयाथ' बुंदों लोंनानैसो खालामदों खोमा होननानै खिन्थु आं बेखौ बुंलाखै नेक्स्ट टाइमाव दा खालाम दे बुजिबाय जाबाय बुजियोना बुजियाखै होनदां नेक्स्ट टाइमाव दा खालाम बुजियो आङो बिदिखौ दा खालाम नेबार्सजों नेबार्स अनलायनानै था मालाबा माबा जाबा जोंसो फैगोन आंबो बुजियो बेखौ होमबालाय माथो बिदि खालामखो दा नेक्स्ट टाइमाव दा खालामसै औ खालामला दे जाबाय खामानिखौ मावदो आरो मावगोनब्ला आंनि फैसाजोंसो मावगोन ना टाउननिखौ कमप्लिट खालामगासिनो जाबाय दे जाबाय दे दा सेकेन्ड फ्लरनि लुगासिनो नालाय बेखौ लुखांबानो नैबे न'निखौबो खालामनानै गामिनि मानसिफ्राबो होनो जेनेबा थाब खालामदो होननानै न'निखौ आरो अनलायलायनायखायसो थिनो जेनेबा आंखौ बयबो खालामगोन दा टाउननिखौ खालामगोरदों टाउननिजोंसो एसे बुथुम दा नै नैबेखौ खालामनो नागिरदों दा बेखौ खालामनानै बेखौ जागोन नोंस्रा मोजां जागोन आं खालामना होयोबा ना मा कमप्लिट खालामबाय नोंस्रा मोजां जाबाय नोंस्राबो सिकिउरिटि जाबाय आंहाबो सिकिउरिटि जाबाय होमबाना नोंसिनि जिनिसफ्राबो जोंनाव फैला जोंनि जिनिसफ्राबो फैला सिकिउरिटि जाबाय दा बेखौ अनलायलायनानै थानांगौ नेबार्सजों नेबार्स नोंखौबो जों बिदा माने गोदोनिफ्राय नोंबो मिथिगौ खिन्थु बिदि दा खालाम आरो नै बेफोर गोग्लैलाबायो आरो बेखौलाय नोंबो दानबानो जायोना जोंनावबो नोंसिनि बिफां गोदोहाय मेरला गोलैलांबाय नोंबो मिथिगौ बाजैबो मिथिगौ नैबे आब'आबो मिथिगौ फुर्निमा गोदो बेसेबां बिफां गोलैसिनानै जेनेबा जोंनाव मा जाखो न'आनो खनथाम खनब्रै बायलायलायनाय खिन्थु आं जेबो होनाखै आंनावबो दंलै मेरलानो दा बेखौनोब्रा बेखौ बुजिलायनानैसो आन्डारस्टेन्डिं थानांगौ बेखौ बिदि नङा बे बुस्थुआ नों रागाजों मावनांगौ मेगन सानानै मावनांगौ बे नङा आं रागाजोंबो मावाखै मेगन सानाबो मावाखै दा खालाम आरो बेखौ बुजिबाय आं बिदा हिसाबैसो नोंखौ बुंदों बिदा खालाम दे आं खालामा मथा मथि आंनि खोथाया बेनोल' नोंसोर सिगाङाव एसे हाया बारायनानै लाजोबबोनाय जादोंमोन जायाखै बेखौ नों आयंआनो सुनानै होखानाय गासिबो सुजोबनायसो दुरुं लानानैसो होदों दुरुं लानानैसो होदों आरो बे बुस्थुआ ना आं मोनसे खोथा बुंबावनि बे बुस्थुआ सिद्दासो दे मेपआव नों जे माबा गय गायलाबायदों नोंखौ मालाखौ होनदों बेखौ बिदि दा खालाम होननानै बेखौ सों बयनावबो सों गामि सुदाइनाव सोंजोब गावबुरानाव सों बयबो मिथिगौ बाहाय गोदोहाय जोंना मोननै दंमोन दंफां हाखावग्रा गुदुङा ना नोंखौ मालाखौ होनदों बेखौ बिदि दागाय होननानै बिदि बेरा दा होनानै बे गभर्नमेन्टनि थांनाय बुस्थु बेखौ थाथों नांगौबा नोंहा गावनि सिमना सिमनि सिदा नोंनि सिमनायाथ' ओरै जालाङाना ओरैसो जायो सिमनाया बे बुस्थुआ बैहाय ससेल' बैसिमल' बै दंफां हाखावग्राया बेवहाय मोनसे माबा दङ ओमफ्राय बिनिफ्राय ओरैहाय बिनिफ्राय नोंसिनि नङा है होनबा जायो नामा नों गोदोहायनो जोंना बाहाय सिबिं फैयोमोन गोदो सोंहैबानो जाबाय गावबुरानावबो सोङै बयनावबो सोङै जोंना बाहाय सिबिं फोग्रा दंमोन गोदो दा बेखौ रायज्लायनानै लाब गैया जिखुनु मेगन सानायखौ गार बिदि दा खालाम आरो जिबनावबो बिदि दा खालाम बेखौल' बुजिनानै ला